खुलुमबाय आंनि इउटुब नायगिरि, आंनि फेसबुक नायगिरि फल'वार्स नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनायखौ बे फुंबिलि मुगायाव बावहरग्रोलायबाय। थारमाने आङो मोनसे खोथासो बुंनो सानदों, जायहा जोंनि बर' सिख्लाफोर लांनानै थगायजाहैनाय, सोरबा बुथारजानाय, सोरबा माजानाय, बिसोरनि सायाव आं एसे खोथा बुंनो सानदों। थारमाने बर'आसो खुला खुलि अनो, बर'नावसो गोसो दङ। मेन खोथाया अननायनि गोसोआ बर'नाव खुला खुलि, आरो बर'फ्रा लाखुमानो रोङा। खिन्थु दस्रा जाथिफ्रा गावसिनि साननाय हनाय, गावसिनि लुबैनायखौ फुरा खालामनो हाबाथाय नोंनिफ्राय अननाय आरो नोंनिफ्राय मोजां मोननायखौ बिसोर बोखारनो हायो। जोंनि बर'फ्रा जेनेबा जेखौ मोजां मोनबाय आरो अनबाय, जौ फाग्लाबाबो रागा खराबाबो बे अननायखौ बिनि बिखानिफ्राय बोखारनानै लांनो हाया। दस्राया नोंखौ अनफ्लानानै नोंनि जिबनखौबो सेनानैबो लानो हागौ। ओरैबायदि जों नुबाय, सोरबा लांनानै ओरैनो फानहैजानाय, सोरबा बिदिनो लांनानै बुथारहैजानाय, सोरबा बिदिनो लांनानै हाबा खालाम बोसोरनै बोसोरथामसो संसार जाफ्लानानै गारनाय। इभिन आंनो गुप्तबुगि, आंनि न'खरावबो बिदि जाखादों। दिनैसिम आं केस सालायगासिनो दङ, मिथिबाय? दिनैसिम आं केस सालायगासिनो दङ, खारन आंनि न'खरावबो बे घटनाया जादों। थारमाने आंनो केस सालायगासिनो दिनैसिमबो। खारन दस्रा मानसिफ्रा ओरैबायदि दस्रा जाथिजों हाबा जानाय, बर'नि अनगायै नोङो राजबंसिजों हाबा जा, बा बाङालिजों हाबा जा, बा नेपालिजों हाबा जा, गार'जों हाबा जा, बांगालजों हाबा जा, नोंनिफ्राय अननायखौ गैयाबाबो दोनखुमानानै दोनखागोन। 80% बिसिनि गोसोआ गाज्रिखा, गोसोमखा, मैलाखा। बर'जों संसार जानायाव बहुद नुयो जोङो, बहुद नुबाय डिभर्स जानानै थानाय, बहुद नुबाय गारलायनाय, बहुद नुबाय बिदिनो बुथारखुमानाय, बहुद नुबाय बिदिनो थगायनानै लांनानै फानहैनाय, बहुद जों जारिमिनफोर नुबोबाय, फेसबुक इउटुब जों बहुद नुबोबाय। खिन्थु बर'नि गेजेरावबा बिदि जाया। सोरबा लानानै थांफ्रामनायखौनो फैदो बिमा, दायखौ माफ होनानै आङो नोंखौनो बजबनानै संसार जानोसै, रिकुवेस्ट खालामहरनाय नुयो। मानो बुजिया बर'फ्रा जे इसेबां अनो, बर'नि गोसोआ जे इसेबां साफा, नोंसोर मानो बुजिया? आरो बर' आइजोफोर मानो बुजिया? दिनै बर'फ्राल'नो गासिबो दायनिफ्राय, गासिबो माबानिफ्राय नागारजाथाव खामानिफ्रायबो नागारनानै सोरबा सोरबा हौवाफ्रा आं बजबनानै लाफिनसै बिमा फैफिनदो होनलायनानै जों नुयो लिंहरफिननाय। खिन्थु दिनैसिमबो बेबायदि बर' हौवानि अननायखौ बुजिनो हानाय गोहो बर' आइजोफोरनि सायाव दिनैसिमबो गैया जानानै दं। आरो गासिबो आइजोफोरखौ बुङाखै आं, किसुमान आइजोफ्रा जायहा बेबायदि खालामजादों, दिनै जायहा थगायना फानहैजादों, दिनै जायहा हाबा लानो होननानै गावनि इज्जतखौ लुथिजादों, बिसोरो बुजियाखै दिनैसिमबो। बुजिनानै नाय, गावनिया गावनिखा जाखायो। जाथिया नों दिनै बर' जाथियाव जोनोम जाबायबा आंगो जाथिया नोंनि असे, बर'आ नोंनि असे जाथि, बर'आ नोंनि असे थैनि, नों बेखौ बुजिनांगोन। दिनै बर'खौ नागारनानै मानो मिसिं नांगौ नोंसिनो, आसामिस नांगौ नोंसिनो, नेपालि मानो नांगौ, बांगाल मानो नांगौ, राजबंसि नोंसिनो मानो नांगौ? बेसो मेन खोथा। बुजिनांगोन दिनै जाथिखौ अनोबा नों बर'आवनो जोनोम जाबाय, बर' हौवायानो नोंनि असे। निग्र' नोंनो मानो नांगौ? निग्र'फोर लानानैबो सोरबा बिदिनो जाबाय, सोरबा बाङालिफोर बांगालफोर लानानै बिदि जाबाय, बहुद जाबाय, बहुद नुबोबाय। एभेन बिनानावनि केसखौ आं फाइटिं खालामगासिनो दा। जुदि बे क'क्राझार कर्टआव आं देरहाया, गुवाहाटि हाइकर्टआव लांनो रेडिबाव आङो।